हेलो एवरीवन माबोरै दं लोगोफोर आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ आंबो बर्तमान इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दंथ'यो लोगोफोर नैबे समावहाय आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जादों थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन बिदिब्ला जों भिडिअखौ जागायलांदिनि आपडेट्सखौ होलांदिनि थ' आङो सिगाङावहायबो बेबायदिनो आपडेट्सफोर लानानै फैदोंमोन थ' आपडेट्सआ बेनो माइक्र'फाइनेन्सनि सायाव जितुनाखि एनअसि ना थ' न' अबजेक्सन सार्टिफिकेट थ' बेखौ थाबैनो होसिगोन आरो बेबायदिनो जायफोरा रेहाय मोनदोंमोन ना थ' बेबायदि क्लियारेन्स सार्टिफिकेटखौ लानानै थायोबा मोजां जायो आरोना थ' बेखौहाय सरकारनि फारसेनिफ्राय होनाय जासिगोन जोङो बेबायदि आपडेट्सफोरखौहाय नुनो मोनगासिनो जायफोरा बेबायदि गोबांथार लनफोर रेहाय मोनदोंमोन ना माइक्र'फाइनेन्सनि थ' आरो बेजों लोगोसे जोंहा गोबांथार बे साननैसोआव गोबां स्किमनि बेबायदि रांफोराहाय हाबगोन जेरैबायदि 10 थारिख जानाय लोगो लोगो 10 खालार जानाय लोगो लोगो जोंहा अरुण'दय आसनिनि राङाबो हाबनो थांगासिनो गोबांथार बेबायदि आइजोफोरनि एकाउन्टावहाय क्रेडिट जागोनखौ जोङो मिथिनो मोनदों ना थ' बेजों लोगोसे आरो बेबायदिनो आसनिफोर दंबावो बे आसनिफोरनि रांफोराबो हाबगोन आरो हाबनो थांगासिनो दङ ना थ' बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि जोंहा बेबायदिनो एसएचजि ना थ' बेनिबो राङा हाबाखै दासिमबो हाबनो गोनां पार्सनेल एकाउन्टावहाय बेबायदिनो 10,000 रां हाबगोन होननानै बुंदों बे जानुवारि फेब्रुवारि बे मास मोननैनि बिथोरावहाय ना थ' राङा हाबगोन थ' जोङो बेबायदि आपडेट्सफोर मोननो हादोंमोन नाथाय दासिमबो बेबायदि रांफोरा हाबाखै नाथाय जोङो नेनानै थानांगोन आरो समजों लोगोसे बेबायदिनो हाबगोनखौ जोङो मिथिनो मोनदों बेसेबां सैथो नेनोसै जोंनो समा खिन्थागोन थ' लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेसिकनि आपडेट्सखौनो लानानै फैदों जोंहा बिखेखे माइक्र'फाइनेन्स ना थ' बे माइक्र'फाइनेन्सनि एनअसिखौ थ' जोङो थाबैनो मोननो थांगासिनो जानुवारि बेबायदिनो गोदान बोसोरावहाय ना थ' मामाया माने फोसावनानै होखादोंमोन बेबायदि रेहाय होगोन लनफोर थ' जायफ्रा रेहाय मोनदों दा एनअसिखौबो थाबैनो मोननो थांगासिनो आरोना थ' लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेसिकनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन आं एसे क्लिप्सखौ होनानै होगोन नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोननो চেষ্টা खालामगोन गोजोन्थों बाय আৰু মহিলাসকলৰ আঁচনিসমূহক লৈ বিশেষ খবৰ এই মুহূৰ্তত আছে সমান্তৰালকৈ মাইক্ৰ'ফাইনেন্সৰ ঋণক লৈ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ইতিমধ্যে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে যে তেওঁলোকক এনঅচি প্ৰদান কৰা হ'ব অৰ্থাৎ নো অবজেকশ্যন চাৰ্টিফিকেট আৰু এই চাৰ্টিফিকেটৰ বাবে বহু লোকে ইতিমধ্যে অপেক্ষা কৰি আছে মাইক্ৰ'ফাইনেন্সৰ ঋণ মাফ কৰি দিয়ক বুলি ইতিমধ্যে বহু লোকে যিহেতু অনুৰোধ জনাই আছিল আৰু এই অনুৰোধৰ ভিত্তিত ৰাজ্য চৰকাৰে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে ডিচেম্বৰ 10 তাৰিখৰ পৰা লাভ কৰিব বহু আঁচনিৰ ধন আৰু এই আঁচনিৰ ধনসমূহৰ বাবে ইতিমধ্যে ধন আবণ্টন দিয়া হৈছে মুখ্যমন্ত্ৰীয়ে সামাজিক মাধ্যমত দিছে এই ভাল খবৰটো শিক্ষাৰ্থীৰ পৰা মানাক্ৰান্তলৈ সকলোৰে বাবে ভাল খবৰ সকলোৰে একাউণ্টত সোমাব ধন সমান্তৰালকৈ মহিলাসকলৰ যিসকল হিতাধিকাৰী আছে তেওঁলোকে লাভ কৰিব ধন হিতাধিকাৰীৰ একাউণ্টত ধন জমা হ'ব